야! 비고파! 능선 혹시 까그랑 어리네 이스마 고스톱 많이 가이네 아니 말고 자기지 많이 쓰라 사등사등도 제부는 몰라봐 가옥시는 사는 사만자에 까기지 뭐봐 비고파 아르 수레지서 판풀나게 모두 능선 살이하고 와 능선 많이 고 곰난 까르 모르겠나 마이면 아야야야야야야 미치셔버리잖아 오다가 예 자네 농가에 비고는 고라만 마셔 골라마지 왜 마셔서 빠따오나 시거도 마서 사팀을 낼래도 마트 아야 그래 항네 아야 시도 마 가는 마셔 예 마트 누구 타라볼래 마트 아유라 자야 와요 예 비도 아우 손이 싫어 아우 타라 마트 난처럼 많이 갈까 마말 파이나 जानाय नंला माथो बिदि खारनानै मैदेरासो कारखानानै गाजावलाबायखोना माखो इसोर बेफोरबायदि जिरायबाय थानायानो जानाय नंला खारनानै नागिरथारासिगोन मा जागासिनो नङाथाय माथोलै अरला बुजाबनि फावा मैदेरखौनो एग्रांलायबायसो खोमा खारदा मानो बेफोरबायदि जमा जालागासिनो नोंसोरलाय आयै फिसा आरो मानो नों बेफोरजोंनो फैजाबलायगोलै आयै न'आव थाबाय थाबानो जायो थौ दंफां सायावनो थौ अखाबो हादों माथो बोरैथो बेफोरबायदि मैदेर फैलायनाय जाखो ओमफ्राय जोंहानि माइखौसो जाग्लिजोब्बाय आरो ओरैनोबा जोंहा सेस दैबाना जानानै माबा माबि मैगंबो माबायाबो सेस थैजोबदों ओमफ्राय एबारथ' नै गैया एम्फौ जानायजोंबो मानायजोंबो जि दिगदार जादों एफा खस्थ' गायफिननायखौ बोरै जाखो दे जोंहानिखौल' बेखौनोथ'लै मा खालामनो होननानै सानदों आङो ओमफ्राय माथो अखायाबो हाबाय फटकाखौ लाबोना लाबाखै नोंलाय दानस्रां लाबोनायालाय लाबोदोंमोनब्रा जोङो गिदिरखौनो ओमफ्राय माथो गाहरबाय हनै अखाजोंनो माथो सेस गोमहैयानो माथो मा जाबावनांगौ जाखोलै आच्छा बे अखायानोथ' बोरै बिथिंल' हाखो माथो जों बैथिं माइ बाख्रिथिं थाखुमानायाव अखायानो गैयामोन मालाय सैमा सियालनि हाबा जादों खोमा सैमा सियालनि हाबा जायोबासो बेफोरबायदि अखा हायोनो खावसेथिं सान्दुं खावसेथिं अखा आदै नोंखौ दहायनो फैनांलासो होनखादोंमोन आं खुन्थुलायलायनानै मानो फैफानांगौ जाखो दा मैदेरफ्रा होसोबा बोरै खारफानो हानो नोङो जेबो नङालै बोराय मानसिखा थैबाबो लस जाया आरो मैदेरा बोरायखौ होसोआनो मिथिबायना सेंग्राखौसो होसोयोनो माबेनि मायाव लिरनाय दंलै हो मायाव लिरनाय दं मैदेरा बोरायफोरखौ होसोआ सेंग्राखौल' होसोयो होननानै जिखुनु जाया रायजोफ्रा थौदो अखाबो हाबाय उनाव फैफिनलायसिगोन आथिंजों थारमाने मा जाखोब्रा मालाय बोराय दंब्रा नङालाय बिगुर हनै मैदेरखौसो एग्रां थांगौबाय नुबायना आंखौ जेबो खालामा मासि आखल गैथारैब्रा नोङो आदै होनांगौ आदै मानो बोराय होनांगौ इसोर टिभिखौनो नायजाला माथो आयै दानि सिख्लाफ्रा माथो आयै सेंग्राफोरखौ माथो हौवाफोरखौनो माथो हौवा जाथिखौनो माथो आखाइ मुथायावनो मोसाहोखाथारो जानाय नंला आं आंनि फिसाखौ मोजाङैनो फोजाथारनांगोन नङाबा आंनि फिसाफोरखौबो सोरबा बेफोरबायदिनो आखाइ मुथायाव आसि बिजौआव मोसाहोथारगोन सना माजों थांखो सना मायै माथो जालायखो थांलाय नों दाखौ फन खालामैलाय मानो दे आं एसे सिगाङावसो फन खालामहरखादोंमोनथ' आरो दानि बाव आरो मानो कल खालामनांगौ इसेबां खननैलाय आंखौ दा फोरोंहाय मा खालामनांगौ मिथिबाय ना फना हर ओंखामा टाइमाव जायाबा आंखौ दाहोनखाय आरो मा होननांबावदों फना थारैनोसो दङ मिथिबाय ना बै रुमाव फै ड्रयिं रुमाव आयु बे दाउखिनि फावाबो फनखौनो गारलांबायसो आरो सोरबा फन हरबाय थाखो खनलेनो थिखोनांगौना थिखोनाङा जाखो आंबा फनखौनो खनले जाबाय हरबाबो दाबो थिखा मा खालामबावनांगौथाय आङो एसे दिजौ होमबाल आयै आदाया मालाय अफिसनि खामानियाव एसे बिजिबो जानो हागौना बा बे दाउखिनि थाखाय खामानिया स्टेसन जाबाय बिमानिफ्राय
हमथारनोसैहां बानैया आरो फैबावबाय हेलौ नो ओमफ्राय दाबो नायखाङा बानि लुदुमि मा होबावनोसो सानबाय आङो बानि रागायानो गथ'फ्राबो आयु जा गोलाव गोलाव लिरोबा आयु माबाया मार्कआनो 15ल'थार बेयावनो 37 38 गाहाम पेज लिरो सासे मानसियानो आयु बेफोरबायदिखौलाय माला नायखांबावनांगौ जाखो आयै सर्ट मेथडजों लिरनो थिनबाबो लिराबानो बिसोरो जेबो खामानिखौनो मावनो हाला आङो पेपार नायनायनो आंना दिन थांजोबो नों गैयाबाथ' दाबायदियाव ओंखामखौनो मोनजानायसो नंला खोमा आङो मानो बिदि सोलाबायनांगौ जाखो आं मोनथिखायोना आरो ओंखाम मोनजायैखौनो मानो टेनसन खालामनांगौ आं संगोन ना नों बायदि रुमेटखासोहाय लुदुमि मिन्थिबायना बेलेग बायदिबाथ' ओंखामखौनो मोनजायालासेनोसो थासिगौ आङो माखौथो इसिबां ओमफ्राय नै दहाय आं माबा एवना गालांनायखौबो जायाखै माथो नोंलाय गुदुं खालामहैफिनसै आङो चावमिनखौ होफैनोसै आं र' बाननि माला नायखांगोन जादोंमोनहाय आङो ओंखायनो जायाखैमोन आङो बाददेहाय पेपार सेपार मिन्थिबायना जानाया सिगाङाव जागोर आयु जिबनानो मा जाबावगोनहाय आंना बाननि मास्टार जानानै लानानै गैया जाला मोनबाय आङो बाल आयु मेथामेटिक्स मास्टार जानानै लानानै स्टुडेन्टफोरनिबो सिगां फरायनांगौ आरो पेपारबो नायफैदोलाय आरो स्टुडेन्टफ्रा हायाबाबो प्रिन्सिपालजों रायजादोलाय बखिजादोलाय हाय बयफ्रेन्डखौबो मोजांखौ मोनखानायखायसै बालनि नङाबाथ' बयफ्रेन्डजों सानफ्रामबो नांलायनाय जाबावगोनमोन खोमा बेलेगजों लाइन बानायदों होननानै आंखौसो दाउट खालामबाय थागौमोन बे नै मेथामेटिक्स पेपार नायै टाइमखौनो मोनथाराहाय लुदुमि गैयाबाथ' ओंखामखौनो मोनजाबावनाय नङा खोमा आङो नै फुजा मिन्थिबायना जागोरदो बेफोरबायदिजों जायाहाय मेगनफ्रानो गोसोम गोसोम जालांजोब्बाय हनै देहाखौ जोथोन लागोर देहाय लुदुमि थेंक इउ हाय चावमिन एवनानै होफैनायनि थाखाय फाग्लि लोगोखौ थेंक इउ होनबाय बायो जेबो नङाहाय मा जागोरदो पेपारखौलाय मानो दोनलायखो नोंलाय दानो जागोरखा नङाबा नों दा जानाय नङा ओंखायनो पेपारखौ दोनखाबाय आङो आंनि सिगाङावनो जाखा रुफा नोंबो बेवहाय मिथिबायना आंबो नोंखौ नुनानैनो गोमोनाय मोनदों राजकुमार नोंबो बेवहाय माथो होनबावनो आरो बे गादा मासेनि थाखायनो फैनांदों आङो नोंनाबो खबरा बिदिसो आंबो बे गादा मासेनि थाखायनो फैनांदों बोरैथो इसेबां मेलाखै थारै जाखो नोंसोर सानैया मेलारानो गैया नोंसोरा गस्ला दोननायखाय बेफोरखायनो खारखुमानांगौ जाहैबाय नोंसोरा जों इसेबां खस्थ' खालामा जों मासेबां टेनसन जायो न'आव बेफोरखौ थाललाया नोंसोरा आरो जुजाय मेला बेरायनो लुगैदों खिन्थाहरनो हाया खिन्थाहरबानो लानो थाखाय माथो आङो गुद आवसाराव दानो नोंसोरबायदि बेफोरबायदि आखलनि थाखायनो मालाबा किडनेप जालाबायगोन नोंसोरो मिथिबायना खर'आव होनायानो गैखाथारा सानायावबो एखे आरो रुफा एंखुरा नोंस्रा फंबायसो जाहैबाय औहाय मिथिबायना न'आव उफुद्रुखायनो एसे बेयाव सिदा जागोन साननानै दोनहरदोंमोन आङो दाथ' हनै बेयाव उफुद्रुकथार जाबायसै दे नोंथांमोन बिसोरखौ रायबाय थानांला आरो क्लासनि टाइमाबो जाबाय बिसोरखौ क्लासाव थिनहरबानो जाबाय दे सानैबो क्लासाव थांनांसिगोन दे प्रिन्सिपाल अरफं सार बिसोर सानैया जा मावदों बिनि थाखाय जों नोंसोरनाव निमाहा बियो आरो गिबि खेबनि थाखाय बिसोरखौ निमाहा होदो दे गिबि खेबनि थाखाय बिसोरखौ निमाहा होबाय आरो नैथि खेबाव खिन्थु जों निमाहा होनाय जानाय नङा बेखौ नोंसोरो गोसोआव लाखिनानै दोन दे नोंथांमोन न'आव थिनहरगोन आं सानैसोनि उनाव सानैखौबो मोजाङै बुजायबानो जाबाय दे न'आव बिदि रायलायलासिजों जानाय नङा बिसोरखौ लासिं लासिं गन्थंखौनो जहोजोब्बाय